Halo. Halo, खोनाबाय दासो खोनादों आंबो नै मोजां ओमफ्राय थारमाने बुस्थुआ जाहैबाय आंबोथ' खोनादों खोनानाया गवायाव दं होननानै ओमफ्राय मानसिया मा गवायाव दं आरो ना गवायाव दंलै गवायाव दं गवायाव दं आदसा मानसिया मा हाबा जाखानाय नामा गवायाव हाबा जाखानायलै हौवाया बे आं दे जेबो आइडियाव दोना नोङो बेयाव सब गामिनि एड्रेसखौ गवा गभर्नमेन्टआव नायगिरबाथाय सब आइडि एड्रेसखौ बिनि गामिनि एड्रेसखौ मोनजोबो आदसा जेराव रुम भारा थादों बे परबरिमाव बे समाव 2013आव बे समाव बियो फैनानै सिकिउरिटि मावफैदों बियो आदसा बे सिकिउरिटि मावनाय समाव रुमनि मालिकनो एप्लिकेसन होनांगौना पुलिस फर्म खालामनायाव बियो गावनि न'खरनि आइडि नङाबा बे पुलिस फर्म खालामनो हाया नालाय एप्लिकेसन होमबासो रुम भारा थानो मोनो ना ओमफ्राय बियो जाहैबाय बे गभर्नमेन्ट कर्ट बाद बानायनायावबो बिदि नांगौ जायो थारमाने आरो जोंनि आसामनिनो प्रुफ नांगौ जायोना आदसा ओमफ्राय बे प्रुफआव बिखौ गामिनि डिटेल्सखौ मोनजोबो आरो नागिरनानै थारमाने होनबाथ' बे दुनियाखौ जामासो बानायगासिनो बिसोरो इउएस थांदों होननानै थगायदों इउएस गैया इयो गवायावसो सिकिउरिटि मावखाग्रा इयो दा माबायाव मावो रेस्टुरेन्टआव खामानि मावो बे मानसिया आदसा ओरैनो लोगो मोनखांखाबाय आरो ना नोंसोरो आं लोगो मोननाय माने आंनि लोगो बङाइगावनि सोमखोर होननायाव हरदों आं थारमाने बिसोरलाय आंजों थादोंमोन 2013आवनो सिकिउरिटि मावजाबनाय होननानै बेनिफ्राय आरो सोमदोनाबो हरबाय बिबो आंजोंनो दंफायोमोन बिराद आंजोंनो जागोन लोगो मोनखानाय खामानि मावनो होननानै बेनिफ्राय आरो दा बियो दा उथुम जागासिनो दं होनना बुंबाय पार्लिं दङ बिसोरो पार्लिंखै दङ आदसा पामुलि होननायखै दं थारमाने बिसोरनि पुलिस थानाया माबा गोलैदो कुलुवा गोलैयो कुलुवा गोलैयोना दा बिसोर जेराव दङ इसोर जेखै दङ कुलुवा 20 गोलैयो आरो बिसोरनि पुलिस थानाया आदसा बेखिनिसो दंजोबो आरो बिसोरो दा गैया थगायदोंसो बिसोरो एखौ इउसिउस गैया थारमाने मानसिया मा बेखौ थारमाने होनबालाय हिनजावखौ थारमाने ओरैनो स्केम खालामनानै फासायनायसो ना गावसोर माबायदि जानाय बायदि मोनदों नों जेनेबा आंनि अनुमानाव बे सेंग्राया बेखौ फासथायदोंसोलै बेनो जागोन आंनिबा फासथायदो थारमाने बिनि गोसोखौ जेसे हागौ थारमाने बोनानै खिलायनाय इन्जय खालामनोसो लुबैनाय खालामना लानायसो बिदिसो एख' गैया बियो सेंग्राया इयो खामानि मावग्रासो इयो थारमाने हिनजावाबोथ' बुजिनांगौमोन ना सासे मोजां न'खरनि मानसि बियो एफा मोजां आरो बेबो एफा बेबायदि मानसिनि माबायाव गोजावलाबायनाय मानाय बिदिथ' जानो नाङामोन ना बियो बिदिनोथ' दा बेफोरबायदि खालामबाय आरो दा गोसोखौ फाग्लि खालामनो रोखोम जादों मानसिया थारमाने ओरैबायदि जाबोदों जाहैदों थारमाने बिमाया सुइजारलेण्डनि बिफाया एख' नङा इयो सुइजारलेण्ड गैया इयो नै बे एड्रेसाव ना बिनि डिटेल्स गामिखौबो मोनजोबो आं जेराव आइडि हरदों ना बे आइडियाव बिनि गामिनि न'खरखौबो सब मोनजोबो इनि नामा प्रबित बसुमतारि ना पबित्र बसुमतारि बिनि गामिनि सब नागिरना मोनजोबो बेयावनो एख' गैया इयो गवासो थायो आसरित मानसिलै ओरैनोथ' रिपर्टआ फैखादों जोंनियाव गवायाव दं होननानै आं खिथानाय जाबाय आरो दा पामुलि मिरायाखै दं बिसोरो पामुलि ना पामुलि मिरायाखौ